Hello everyone, good evening बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगाव आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फारि फारि ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो हायोब्ला लाइक शेयार आरो कमेन्टबो गारना गालांदो आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअआबो बेनोसै आरोना जोंनि फेमिलि भिडिअआलाय आरो माथो जाबावनो नङा होमब्ला बिदिनो मावनाय दांनाय बहाबा थांनाय फैनाय थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामसाबसै मा भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' दा आङो दुगैनानै लाबाय बिराद गरम ना खर' लोबदों आरो आङो खर' लोबबाय एसे क्रिम फोनबाय थाव फोनबाय गरमबाबो थाव फोननाया खिन्थु जास्ट क्रिमल' आरोना बेनोसै आरोना बर'नि फिसा बर' मोखां आरोना लोगोफोर थ' बारा देरि खालामलाबाय थाला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो मावनो लानाय खामानिया नैबेनो आरोना गासिबो माने ड्राइ जाजोब्बाय आंना फुला माने नै जाथि जुथि जाबाय आरोना सिगाङाव बिराद मोजां हेल्दि जादोंमोन थ' दा गोलाव गोलावबो लावलांजोब्बाय ओमफ्राय रानलांबायबो आरोना बिराद सान्दुं नोंथांमोनाथ' मिथिखागौ बोथोरानो बिराद खरान आरोना थ' बिनि थाखायनो एकदम आरो हासारबो खम बोथोराबो खरान ओमफ्राय एखनबा माने दै लुनायफ्राबो थालायलांबायसो आरोना ओमफ्राय दा आङो बेफोराव माने दै लुना लाग्रोनोसै आरोना थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों आरो आङो बेनि अनगायैबो दंबावो लोगोफोर दिनै लोगोफोर एकदम रानगुलांलायबाय बिराद मोजां हेल्दिमोन रानलांबाय नै फुला एकदम गोरान जाबाय नै हायानो थ' बेफोरावनो माने आङो दै लुनो लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरावबो गोदान फुल गायनाय दङ थ' आङो दै लुनो सानदों आरोना लोगोफोर जोंहा नैबे आब'नि फुल ओमफ्राय हाफोरा गासिबो गोरान जालांजोब्बाय नै ओमफ्राय आङो बे आब'नि फुलाव दै लुनो सानदों मानो होनब्ला नै गोरान जालांजोब्बाय एसे नै रानदब रुनदब नुलायलांबाय आरोना फुलफोरखौहाय थ' आङो आराम माने दै लुना होनोसै आरो थान्दा जानाय बायदि ओमफ्राय नैबे लिपस्टिक फुल जाहैदों बिराद मोजां खिलिबोदों बे फुलाबो ओमफ्राय नैबे थास'फोरखौ नायदो आरोना बिराद मोजां हेल्दि जाखादों नै थास' फुला थ' आङो दै लुस्रांना लानोसै आरोना ओमफ्राय बेस्रानि थुलुंसि बिफां दंमोन नै थैबाय जेब्ला आङो दाख्लै न'निफ्राय फैदों अब्लानो थैनाय नुफैदों आरोना आङो रानलांबाय नै गोरान जाजोब्बाय थ' आङो बेयावनो दै लुस्रांना लानोसै आरोना नै हेंगिं प्लान्टफोरबो दङ नै ओरै आरोना आब'नि रुमा आब'नि किटचेना ओरै बेनो आरोना आब'नि रुमा आङो दै लुना होनोसै दैयाबो बुंबाय नै आंना ब्लक लागौ दैयाबो बुंबाय नै थ' लोगोफोर लुना होबाय आरोना आङो फारि लुना होबाय गसरजोबलायबाय दैया ओमफ्राय नै ओरैबो लुबाय आरो थाजिम लुलायबाय ओरै लुना होजोब्बाय आरो लुबावनानै होबावगोन आरोना आङो लुनानै होबावगोन नै ओरै दै आजावदों आङो नैबेबो बिराद मोजांहाय फुला मोजां जाबाय मानि प्लान्ट बिराद मोजां बे फाख्राया डाबल लुना होबावनोसै आं आरोबाव मा होनोमोनलाय एल'भेरानि बे नैबेनि नामखौ मिथिया आङो बेबो बिराद मोजां नै बेबो मोजां बिबार लालायदों आरो नै थास' फुल बिराद हेल्दि जाखादों थास' फुला स्नेक प्लान्टफ्रा दै लुना होनोसै आं नै बेबो बिराद मोजां गासिबो मोजां गोजा जाबाय लोगोफोर लुखांजोब्बाय आं स' लोगोफोर थारैनो आङो आब'नि फुलाव दै लुना होबाय माने आब'आ माइ गायनो थांदों दाखालि थांदों आरोना आब'आ ओमफ्राय बेवाइ आरो फिसाला गेदेर नै मैया ओंखारलांबाय आरोना मैया ओंखारलांबाय ओमफ्राय थ'
फुला बिदिनोसै मानो होनबा बोथोराथ' बिदिनोसै सानफ्रामबो सान्दुं थ' एकदम द्राय जाजोब्बाय आंनियाबो द्राय जाजोबनानै दं आरोना थ' आं आब'निखौ लुग्रोबाय आरोना बेनि उनाव आं आंनिखौ लुगोन आरोना दिनैनि बे ससे भिडिअखौ जायफोर नोंथांमोना नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय